खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 नभेम्बर 2023 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो बांनो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव बिसि फिसायनिफ्राय थोजासे अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोआव दिनै बोलो बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोननो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैनो हागौ।
समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोननो हागौ न'खरावबो अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान मोननो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन न'खरावबो अननानै फैनो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोननो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाव बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।